नै लोगोफोर आंना जोगोनारा अर्जुन जोगोनारा माने फिथाइ थाइबाय आरोना लोगोफोर नै दा साननैसोनि उनाव आं फाननो मोनसिगोन लोगोफोर आं फानगोनसै लोगोफोर फाननो थाखायसो आं माने गायदों आरोना जोगोनारखौ लोगोफोर माने नोंथांमोनाव जुदि इदि गायनो हायो गायनानै फाननो हायो लोगोफोर नै दा बिबार बारबाय नै लोगोफोर नै नायनानै ला नै फिथाइ थाइबाय नै बिसोरथ' थाइजोबगोन आरोना नै नायना ला नै थाइबाय आरो नै गोबां थाइबाय लोगोफोर नायना ला नै ओरैनो सेस थाइजोबबाय नै फिथाइया नै थाइजोबबाय ओरैनो मेरला ओरैजाय नायना लादो नै फिथाइया नै आरो नै ओरैबो दं नै लोगोफोर दा नै बिबार बारबाय नालाय दा बिबार बारनायाव मुलि सारनांगौ लोगोफोर मुलि साराबाथ' मोनखाया फिथाइखौ सेवजोबो नङाबा एसे देरो आरो सेवजोबो आरोना फिथाइया सेवजोबो माने एम्फौआ हाबो नालाय ओंखायनो बिबार बारनाय समावनो माने होनांगौ आरोना मुलि सारनानै होनांगौ एम्फौनि नङाबाथ' मोनखाया मिथिखायो दा बेनिखायनो आं मुलि सारनानै होजोब्बाय आरोना बिबार बारनायाव आरो नोंथांमोना मिथिखायो नोंथांमोनाव जुदि गायनो गोसोब्ला माने गायनो गोसो गुदुं दंब्ला गायबानो जाबाय आंबो दा माने फार्स्ट टाइम गायदों आरोना माने आं बिदि गायफेरामोन दा अर्जुन जोगोनारखौ माने गायबाय आरोना फार्स्ट टाइम दा नेक्स्ट बोसोराव बुरजा गायगोन आङो दा बेखौनो नोंथांमोननो खिथानो होननानै आं माने ब्लग भिडिअ लानानै फैबाय नोंथांमोननो खिथानो होननानै नोंथांमोनाव जुदि गायबानो जाबाय आरोना गोसो गुदुं दङब्ला नै दा फिथाइया गिदिर जाबायानो नै थाइबायानो मोनजासिगोन आं माने फाननोबो मोनसिगोन आङो लोगोफोर दा नोंथांमोनाव जुदि गायनो गोसोब्ला गायबानो जाबाय आरोना लोगोफोर माने लोगोफोर 1000 थाखाल' गारबानो मावनो हायो आरोना बे खेथिखौ लोगोफोर नोंथांमोनाव जुदि बिदि 1000 थाखा गारनानै बे खेथिखौ मावबानो जाबाय दा बेखौनो आं खिथाबाय लोगोफोर नोंथांमोननो नै फिथाइया माने बिफां फांसेयावनो थाइब्रै थाइबा बिबार बारखायो आरोना थाइखायो आरो लोगोफोर दा फार्स्टआवनो बिदि जादों आरो उनावथ' गोबां थायगोन आरोना लोगोफोर नै नायना ला नै दासो मानलागासिनो नै एसे मानलानायावनो जाखायो आरोना थाइखायो नै लोगोफोर नुदों दा नोंसोरो नै लोगोफोर माने गोबोरखि हासारल' होनांगौ आरोना गोबोरखि हासार होनानै जुगायनानै नोंथांमोना बे खेथिखौ मावनो हागोन आरोना दा आं बे खेथिखौ मावदों आरोना लोगोफोर दा नोंथांमोना नुदों जानांगौ नै गोबोरखि नै हासारा जाहैबाय नै गोबोरखि आरोना नै गोबोरखि नुदोंना नोंसोरो माने गोबोरखि होबानो जायो आरोना नै फिथाइया लोगोफोर बिदिब्ला आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय आरोना नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो आरोना बेजों लोगोसे साबसक्राइब